Yang ada sih. Untuk kelas na, kelas 2 na, masih di buah gerak, asal manis, kalau sempat lain dong no, atau baik kalau mau dibutuh. Bang yang jual itu apa kok yang masuk banyak lu kan. Ini tak akan. Kamu koridor, lo dokter engineer mana anak juga, bawa koridor mana? Kamu koridor. Kamu koridor, ah? Hamado, bawa mana? Kamu koridor. Terima kasih tong ko bumay na. Kumaya. Tema kamu kumaya ko salah. Kumaya kana kate. Kamu nah di tolong. Di. Kol yang ada. Yang kol. Masa-masa kenapa? Ya berarti. Yang masa-masa kan. সাল 4 জুলাই 4 তারিখ জুলাই প্রতি বছর जों दिनै EM सार्सुलेन दागि मुंबाय जों दिनै मारहाटक बिसिनेंगै दिनै महाराजा श्री श्री परदुत किशोर देबबर्मानि बादेनो रखसावै जों दिनै जे बिसिनि आन्दाराव जे स्कुल दंमोन 3टा स्कुल स्कुलाव थाङै जों जत रोंस्रोंनाय दङ खाताते कलम जों बिनि बादेनो नायथ'खाय आथिखाय पालायलायो बबो स्कुलाव रिजाखा नङा आन्दानि जों दिनै 3टा स्कुलाव रिजाखा लबनियस स्कुल खायसा ते पुरा हातिमारा ते खायसा मारे हादु स्कुल म बसराव सिमना नरक अमते खेरि दंना फाइने बसरावको रिखा थाने बसरावको रिखा जों थाने बसरावबो खायो इंगे म बसरावबो रिखा किन्तु फाइने बसरावबो जों जे चिनि महाराजा दंसाक अबायगन बिनि बादेनो जों नायथ'खाय चिनि एरिया न डेभलपमेन्टनि बागै इनथुन हानि बागै इनथुन जों नायख'लना बागै बिनि अबाहाय सिस्टेम न जों नाहारै जों सेलिब्रेट खालायो निनि सिनिमु आं एसे माने मारहादुनि दिप्रामथा नि वारियर्स बुमु सुमित देबबर्मा 4 তারিখ জুলাই প্রতি বছর 4 তারিখ জুলাই তিনি গোবাগরা প্রদ্যোত কিশোর মালিক দেববর্মানি আচাইমানি ইংরেজিতে সেলিব্রেশন ডে বার্থডे इका आसाइमेंट साल गोबाग्रानि आसाइमेंट सालनो रुगै जों तिनि मारे हादौ विलेजनि जे स्कुल दंमोन नर हाइफरिनाय छात्र छात्री दङ जों गोबाग्रानि बार्थडेनि उपलक्षे दंफांनि साल बार्थडे नरन खाता कलम बागै दिजां तो दाय साख्रि दङ प्रद्युत किशोर मानिक देबबर्मानि आसाइमानि साल ओ आसाइमानि सालनो रुगैनो जों तिनि मारे हादौ विलेज कमिटी एलाकानि जे स्कुल रुंनाव दंमोन स्कुलनि नरक हाइफरिनाय छात्र छात्री रंनो गोबाग्रानि आसाइमेंट सालनोते जों जे मानसा तिनि विलेज कमिटीनि चेयरपार्सन दङ ताय तिनि आदंसं दंबयो तिनि दनजयबाबो फायसबैखा ताय तिनि मिडियाबो फायसबैखा तिनि जमदुबो ताय तिनुरानि शिक्षक शिक्षिका तिनि दिदिमणि सं तिनि हेडमास्टार सुजुबाबो सं जतनो दंबयो जों तिनि तंथमान साल गोबाग्रानि प्रद्युत किशोर मानिकनि आसाइमेंट सालनो रुगै नरनो जों तिनि न्यू विलेज कमिटी पक्ष हইতে कलम खाता नाय